दे कट कट बढ़िया দেখা যায় চিনি এরকম বিক্রি হয়ে লাগে এই ডিমাসি তো না টেস্টি হবো না খাইতে মজা লাগবো কিমান ল'ব এই বাইদেউ এই কিমান ল'ব এই এটা ল'লে হ'ব নেকি দুটা ল দে এটা পাবা লাগে খাইছে তো ভালো মতো দেখছি খাবো না তো এটা এই খাবো না ওই কি করছে খাইছে তো বাকি খাইছে এইগুলা খাই দেয় ওই যে অটো খাবো লাগে পাগলা ভাই অটো খাবো লাগে মদ খাবেন না এই যে দেখছে ভিডিও করছে বুঝছে মদ খাইলে কি হয় পাপ লাগে না নাই এই বেটা এই যে তোর বোনটাই খাওয়া নাই দেখছে ওই এখন মাস্টারকে যাবো হ্যাঁ कलेन्डी हाबि ना किन्तु बिराद मोजां बानायदों दा आंबो लांनोसै नै बिथाङाबो लांसिगोन दायो बेसेबां दाम होनदों ए बहुत मोजांलै गसं गसं सिबनो मोजां जाथारगोन ना नांगौबा मोनबाय थागोन दा ने कलेन्डी हाबियावनो बा हाइलाइट जाखाबायलै नोङो नै मबाइल नम्बर दंना गैया नोंहालाय ए दे आंनो होना दोनदो आं नैयाव माबायावहाय स्क्रिनाव होना दोनसै नोंनि बेखौ नुनाय लोगो लोगो ओइ बिदियालाय जानाय नङालै होनांगोन दे आंनो गंसे हानदो मोजांसिनखौ हानलै आं नोंखौ हाइलाइटबो खालामना होबावबाय नै दे जुइस लोंनायावनो एक गुलि दुइ सिखार जाबायलै बाबु मिथिबाय थंग्लायाव 80 थाखा उदालगुरियाव 50 माने लकेलखा एसे खमाव होयो आरो नोंथाङा दे मोजांलै बिराद मोजां नै जाबाय दे लोंनायसैलै जुइसखौहाय नै ओइ बाथौ दंफाङा नोङो गोसोबाय नामालै हाबाय बख'नो हाबाय मा खालामनायमोन दंफाङा मा खालामनायमोन हमथादों मोनसे सोबावलाय मालाय माबायदि मोनदों गालाय गैला माथो मालाय खोमाया सनायालै मा होनो बेखौ मा माला होनना बुङो खिरुसो दा खिरुआसो बिदि गिदिर देलाय नोंसोर जों दावनो हायो सेंग्रा औ दे होखा एकदम थगायखा नोङो थिगसि दे फार्स्ट नैलै बैरागुरि कप्तिमारि एमइ स्कुलनिफ्राय माने भलिबल फुटबल सेलायलायनाय कम्पिटिसन दसेनि थाखाय दे लागाव दे लागाव सोर हायो जों दावनालै दे थगाय बास बिदिसो ब्रा दे लागाव नै स'आव थांबायलै र' दे फार्स्ट औ दे बारा खारनानै खोनाब्रा ओइ लांनांला ओरैहाय ओरै लाबो लांबाय सालाफ्रा थांदो दे खारनानै लानांगौमोन नाब्रा आयु गिबाय फागोरा लाङो जागोन
दे दे सायख्लुमाव थांदोब्रा नोङो सानद्रै जाबाय जाबाय